नोंसोरथ' जोंखौ गारनानै थांबाय नाथाय नोंसोर जोंजों दंनायमोनब्ला I miss you आइ आरो आफा आबा आगै आगै नों स्कुलाव थाङा नामा? आं थाङा मा? आगै बिदिबा आंनि आगै सनाया मानो स्कुलाव थाङा? आगै नोंनि मास्टारफोरा बुंहरगासिनो बुंहरबाबो आं थाङा आगै मानो थाङा जानांगौ दे स्कुलाव नों लेखा फरायाबा माबोरैथो गोरों जानांगौ आंनि स्कुल ड्रेसआनो जिबाय आब' मा आरो जुथायाबो हामनोनो नागिरला आरो आब' मिसाथ' बुंदों एबार फिसखौ होआबा आं फरिखाखौनो होनो मोननाय नङा होननानै मा बेखायनो आं थाङा हे आगै आगै बिदि नङा नों स्कुलाव थां दे आं होगोन ना नोंनि फिसखौ जेरैखि जायाबाबो आरो नोंनि जुथा आरो गस्लाखौ आं एबार बायना होगोन दे आगै नाथाय नों माजों बायनो आब' आगै नों बेफोरखौ जेबो साननो नाङा आं नोंनि मिसजों रायलायगोन जायखिया आं माबा मोनसे खालामगोन आगै माइरंआबो जोबनोसै मैगंफोराथ' खालाबायबानो मोनो नाथाय माइरंआसो जबनि एप्लाइ खालामनायाबो जेबो रेसपन्सानो फैयासै माथो दाना आगैनि स्कुल ड्रेस बायनांगौ आरो स्कुल फिस आरो आगैनि जुथा फैसायानो माथो थोनो नागिरासै दोनथुमनायाबो लासै लासैनो जामलांजोब्बाय माबा मोनसेथ' खालामनांगोन आं आगैखौ बेबायदि ओरैनो दोना जायखि बेनि थाखाय जेखि खालामनाङा आं आगैखौ फोरोंगोन इसोरानो आंखौ दिनै बेबायदि सम दिन्थिदोंबा लामाखौबो नोंनो दिन्थिनांगोन आब' दिनै फानजोबनो हागोन जानो मिथिया आगै मादै मा लांनोमोन दे रानि आंनो मालपवा 10 थाखानि हरदो आरो बे पक'रिखौ 20 थाखानि जुना हरदो दे जागोन दे मादै नानि थांलाय बैयाव लेखाखौ लानानै फैलाय र' आब' लायनि आं प्लास्टिकबो गांसे लाबोफादो नानि अके आब' बिदिबा दा 30 रां मोनसिगोन रानि नोंनानो मोजां जाबाय दे एसे माबा नङा माबा मोनसेथ' खालामनानै जाखानांगोन नङा होनबा औ मादै माथो खालामबावनो दे थेवबो मोजां जाबाय दे खस्थ' मस्थ'बाबो ओमफ्राय माबाहाय रानि माने आंना बाजार खालामनानै खुसेरायानो गरसेबो गैला आं बाखि दोनथ'नोसै रानि मालाबा होनोसै जागोन दा रानि जेबो नङा दे मादै दे बिदिबालाय थाथ'दो आं थांसै नुबायना आब' खालि बाखिल' दोनो मानसिफोरा माथो खालामबावनो आगै गावहानो जेबो बुङा नालाय ओंखायनो बयबो बाखिलांजोबो ओरैनोबा जोंहानो गैयिखायसो दखान होदों जाबाय दे आगै उनाव होफैगोन बे मालायाथ' खस्थ' खालामनानै फानो आरो बिस्रा बाखिल' नांगौ दे जाबाय आगै
रथ'लाय मा जाखो सार? आंनो बै लामायाव एवनाय पक'रिखौ नांगौमोन। बेखौ जानाङालै सार। मानो? बिदिया बांद्राय मोजां नङालै सार। हाद्रि हाला गफं गफासो जाजोबो। आंनो बेखौनो नांगौ। रेस्टुरेन्ट मोजां सफैगासिगोन सार। आंनो रेस्टुरेन्टनिखौ नाङा, बेखौनो नांगौ। रेस्टुरेन्ट मोजाङावल' जानानै जों गासैबो रेस्टुरेन्ट मोजाङावल' जायोबा बिदिबा बेबायदि राहा गैयै सुबुंफोरनिखौलाय सोर जागोन? बेबायदि राहा गैयै खामायना जानायफोरनिखौलाय सोर बायगोन? नों आं बायाबा। पक'रिया बेसेबांमोनथाय? आंनो पेक खालामना हरलाय। आं न'आव लांनोमोन। बेसेबांनि नांगौमोन? माथो सिख्लासो। बेसेबांनि नांगौमोनबा? वाव, भइसआ एसेबां मोजां। पक'रिया बेसेबांनि लांमारगोनबा? दा बेसेबां दं? बांद्राय बुरजा गैलामोन। लांदेरोबा एवनांगोनसोदां। बिदिबा एवदो। बेसेबांनि लांगोन? बेसेबांनि जाबावगोन? 50 रांनि जागोन। दे हरजोब होमबा। नाथाय दसे जिरायथ'नांगोनसो। एवनांगोन ना? दे जेबो नङा। आब' सोरनि न'आव थांसै? आगै र' आं पक'रिखौ एवनानै हरग्रोनि ओमफ्राय थांसै दे। नोंनि सिस्टार नामा? औ आदा, आब'नि पक'रि एवनायाना आदा बिराद गोथाव जाखायो दा। नंगौ नामा? औ। दिनै जानायनोसै नोंनि